बाय इलेक्शन फैबाय आरो बयबो 100% सोदोबखौ बुंलायबाय। इलेक्शन फैबा पलिटिकल लिडारफ्रा मा बुङो, बे बाराव जों देरहानाया 100%, बे बाराव जोङो 101% देरहाथारगोन, बे बाराव जोङो 200% देरहाथारगोन। UPPL आ बुंदों शान्ति फैबाय, गासैबो पाब्लिकफोरा मोजां मोनजोब्बाय, गासै हारि माहारि हारिसाफोरनि सुबुंफोरा मोजां मोनदों, शान्ति फैदों, जोंनि सरकारनि सालायनायखौ बयबो गोजोननाय मोनदों, बिनिखायनो बयबो जोंजोंनो दङ, UPPL जोंनो दङ, सरकारजोंनो दङ। BPF आ मा बुंदों, बे बाराव जों 100% देरहागोना रोखाखा, दा थानाय सरकारा जेबो मावाखै पाब्लिकनि, बिसोर थगाय थसि जागासिनो दङ, दालाल खालामगासिनो दङ, बिनिखायनो पाब्लिकफोरा UPPL सरकारखौ प्रमद बर' बिथांखौ जोगारबाय, बे बाराव BPF आ 100% देरहागोन। लोगोफोर, नोंथांमोना बेफोरबायदि डायलगखौ खोनादों, नोंथांमोना नुदों BJP AGP UPPL बे जि मर्चा जि मित्रजोटनि जि सरकार, बेयो सोरबा सासे केन्डिडेट होगोन, गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन पार्टिया होगोन केन्डिडेटखौ, जानांगौ सिडली समस्थियाव UPPL आनो होगोन। बेबायदियाव बेवहाय देरहागोना रोखाखा, गासैबो भटखौ होगोन UPPL नि केन्डिडेटनो। दासिम केन्डिडेटखौथ' फोसावाखै, थेवब्लाबो नाथाय फोसावै सिगांनो बयबो बुंलायसोदों 100% देरहागोना रोखा, बे बाराव UPPL आ जेबो फेक्टर जानाय नङा, बे बाराव UPPL आ जेनगोना रोखा, बे बाराव BPF आ जेनगोना रोखा। बिदिब्ला बयबो बुंगासिनो थादों जे जों 100% देरहाथारगोन। UPPL आ बुंदों 100% देरहाथारगोन, कंग्रेसआ बुंगोन 100% देरहाथारगोन, सोरबा निर्दलिया बुंगोन 100% देरहाथारगोन, सोरबा BPF आ बुंगोन 100% देरहाथारगोन, 101% देरहाथारगोन। बिदिब्ला 100% जेनगोना सोर? देरहानायाथ' सासेल'सो देरहागोन। दिनैसिम पलिटिक्सआव टाइ जाफेराखै, दिनैसिम क्रिकेट खेलाव नोंथांमोना टाइ नुदों, ड्र नुदों नोंथांमोना फुटबलाव, स' बेबायदि समान स्कर जानाय नोंथांमोना नुदों, टेनिसाव डिउस जानाय नुदों नोंथांमोना, फुटबलाव बेबायदि समान जानायखौ नुदों, ड्र होननानै बुङो, आरो क्रिकेटआव बेखौ मा होनना बुङो, टाइ होनना बुङो, आरो फुटबलाव समान जायोबा टाइ ब्रेकार बेबायदि सोदोब मोनसे दङ, आइ डन्ट नो मोजाङै। स' बेबायदि होयो, नाथाय पलिटिक्सआवथ' बेबायदि दिनैसिम जाफेराखै, सासे बांसिन मोननानै बेबायदि देरहाफेराखै, बहुद डिफारेन्सआव सोरबा जेनो सोरबा देरहायो। बिनिखायनो बयबो जुदि 100% खौनो होनमारबायबा जेनगोना सोर? स' नोंथांमोना बेखौनो बुंनो नागिरदों, राजखान्थिया ओरैबायदि मोनसे जुटका फेक्टरि, बेवहाय कारेक्टबोथ' थागोन, नाथाय ओरैबायदि जुटका फेक्टरि बेवहाय थायो, जों देरहागोना 100% रोखा, नाथाय सोर मिथिगौ सोर देरहागोन? रावबोथ' मिथिया, बुंग्रायाबो मिथिया, ओरैनोसो बुङो, ओरैनो बुंथारनायसो बियो। स' ओरैनो बुंनानै मानसिफोरनि गोसोखौ खावनो नागिरो, आमुगा देरहागोन होनबा आमुगनो होनांगोन। खायसे मानसियाथ' मा जायो, आमुगा देरहागोन होननाय लोगो लोगो बिनोनो भटखौ होनांसिगोन, जाय देरहागोन बिनोनो होगोन आं भटखौ, ओरैबोथ' साज्रां मानसि थायोना, बैसोरनि भटआथ' बिथिंनो बोलांगोन। आरोबाव जेब्ला केन्डिडेटखौ फोसावो अब्लानिया मा डायलग ओंखारगोन, बे जाहैबाय ओरै, नोंथांमोना जुदि मिथियाबा नोंथांमोना खिन्थानि, बे जाहैबाय ओरै, हमना ला A नामनि सासे सुबुंखौ UPPL आ होबाय, आरो B नामनि सासे सुबुं BPF आ होबाय, अब्ला BPF नि बै दैदेनगिरिया बुंगोन, A आथ' जेबो फेक्टरानो नङा, बियो जेबो फेक्टरानो नङा, बिखौथ' रावबो मोजां मोनखाया, बिथ' माने बाहाय मोनगोन 10,000 20,000 भट मोनगोन। आरो मा बुंबावगोन, जों बहुद डिफारेन्सआव देरहागोन, 50,000 1 लाख डिफारेन्सआव देरहागोन। बेफोर जाबाय पलिटिकल डायलग लोगोफोर। स' बिदिब्ला नोंथांमोना बुंदो, बेवहाय 100% देरहागोना सोर? आं सिडली समस्थिनि बाथ्राखौनो बुंबाय, बाखि गुबुन समस्थिखौ बाद दोनबाय, सिडली समस्थियाव अब्ला देरहागोना सोर? 101% देरहागोना सोर? आरो 101% जेनगोना सोर? बिदिब्ला देरहानाया 101% जानो हायाना, नङा होमबा? स' बुंनायनि मोनसे थाइलालि होनना बुंनांसिगोन। स' 101%, द्याट मिन्स बाथ्रायानो फाल्तुखा आरो, जोङो इमान डिफारेन्सआव देरहागोन, लाख डिफारेन्सआव देरहागोन, नोंथाङा बोरै मिथिगो लाख डिफारेन्सआव देरहागोन होननानै? स' पलिटिकेल लेंगुवेजफोरा माने मा, जुटका फेक्टरि, गोसोआव लाखि, आरो बेवहायनो रियेलबो थायो, माने रियेलजों लोगोसे एसे नंखाय फोनांदेरनानै मा खालामो, मस्ला लगायदेरनानै गोथाव खालामो खोनासंनो। बिदिब्ला नोंथांमोना बुं, बे मस्ला लगायदेरनाय समाव सोर 100% जेनगोन, सोर 100% देरहागोन?